페이버레 문제는 한다. Ini petel kemarin nih ya, Rizky. Petel kemarin jadi berada ini. Ya, barhe mana tadi? Cu, kamu nggak kebaik, kamu mau tak? Kamu mau kalian nanti? Oh. Nggak kan sinar pura banyak yang bobi usap ya dekai ini sekitar ini apa nama batis pun dekai kan apa nih jadi ini itu director seperti ini director dekai nak kalau baik jadi borok ini director tuh naik dengan ada mah director ke dekai so naik lanjut buat di sana dekai jika nih borok mau ladang buat di dekai juga Arab Sulit lah, orang siapa di siapa ni, orang siapa di sini bela. Yang cip bolong na poinnya na, ulu bare. Amai nama sedap. Yes, itu apa? Masih aktif kali. Please. Narendra Modi, Hemant Prabhurai, Mama, Amit Shah ini ya. Dan pengawal ni please ni singkat tu baik. Kones kuring baik. Kones kuring baik jangan kalah kan. Kones kuring. Karena itu berapa kan ya? Ini alih berita kan ya? Ya jenis sarak, bonus guring kerwa. Nih ya kak kerja aja yoga kence, bonus guring. Oh my god. Ya barhe mana tadi? Cu, kamu nggak kebaik, kamu mau tak? Kamu mau kalian nanti? Oh, bonus kuri है, इधर उतरेगा हम लोग। Amazing एक बाजा जाइयो, ये मालर, क्या माल? शालामार चिंगले, चिंगले शालामार। Ini file channel lama, deh sang hazar file lama yo. Jepang dong ofisar ini, itu baru be kones guring singja. Ayo mencela makal gom sih. Kamu dong universitas ke? Sendal dokan, kiwi dokan. Ofis tong, leh yang kering dah.
थालिर थालिर गणेश मंदिर गणेश मंदिर गणेश मंदिर गणेश मंदिर है बेयाव बोसोर बोसोर सानफ्रोमबो फैबानो खुलिलांबाय थायो साननाय हनाया जाफुंगोन आरो गणेश मंदिर जों बेयाव orderannya tonglau riskan penuh kan ya tahun lalu ya jadi riskan penuh deh mau jajang di tengah level lama itu ya udah sedang hisap dia so memori kata sakit menapa bukan berat karena kost खालामबाय level so baru office मिथिबाय मालाबा सेक्रेटारि अफिसखौ देखायगोन एसेम्बलि बहा जयो एसेम्बलियाव फैदोंमोन आं देखायगोन ini pedal kemarin nih ya riskan pedal kemarin jadi berarti ini mana oh my god DPI ओंखारबाय जोङो बिल्डिं गोजौ नाय खिलांनो नोंसोरनो डाइरेक्टरखौ अफिस दं पुलिसनि सोरबाफोर जुदि हाई स्कुल मा होनगोन बियो डाइरेक्टर नायग्रोना हाई स्कुल आनजाद डाइरेक्टरखौ दायो बेयाव फैनानै नायफैबानो जाबाय नि अफिस अफ द डाइरेक्टर टेक्निकल एडुकेशन अफ आसाम काहिलिपारा नैबे जाबाय हाई स्कुलनि दै हाई स्कुलनि मावो बेयाव खामानि फैबा बे फाख्रि दंफां दङ फांसे हाई स्कुलनिफोरा बेयाव मावोनिया डाइरेक्टर अफ द सेकेन्डारि एडुकेशन टेनसन लानाङा फै जों बे अफिसावनो फैबाय थायो स' जोंनि एलिमेन्टारिनि अफिस नै देखायनोसै बेयाव पुलिसनि जोङो खोनायो जोङो निउस पेपाराव बर'फोरा डाइरेक्टर मोनदों होननानै खिन्थु जों एखौनो मिथिया दा बर' माथो मिथिया नागिरबाबो मोना स' खामानि गैयालै बर'फ्रा एक्सट्रा डाइरेक्टर ओरैनो नामावल'सो होननांदों दा अफिसियेलि खामानिखौ मोना माथो पुलिसनि हेडक्वार्टार थायो बेयाव पुलिस थायो जोंनि अफिसनिया बेसेबां मिटिं ओरै खालामबाय बेयाव बे लामाया बेसेबां फैखो बै ससे थांबावबा SSA नि मोनगोन अफिसा बिथिंगालाय जों ओंखाम जाहैबाय थायो बेयाव स' बिथिं थांला जों दिनै जों दा हाबगोननियाव एलिमेन्टारिनि LP आरो इमिनि जिथु खामानि जायो अल आसाम डाइरेक्टर बैयावनो साखरि सोरबा लोगोफोरा मोनलांबाय जों मोनलाङासै एपइन्टमेन्ट होसाला खाफाल गाज्रि दिनै फैबाय नै एकदम स्रि स्राय रावबो गैया नायनो जों RTM आरो नायनो जों दिनै बेनो जाबाय आमब्रा डाइरेक्टर बिराद मावबाय खामानि बे सिङावबो बेयावबो मिटिं खालामबाय जों आगोलाव दे डाइरेक्टर मिउनिसिपालिटिनि लोगोफोरा एकदम माने जोंहा जिथु सुकिदारफोर दंमोन थैजोबलांबायसो पियनफोरा खासे थैबाय जों दा खिथिग्रा पियनफोरा न'आव थाखा पियना चसमा खुलिबा आं नुयोबा नुनायलाय मोजां नुनो चसमा खुलिबा जों बेबो डाइरेक्टर दं डाइरेक्टरा बेयाव जिराय खामानियाथ' बारा जायासै खिन्थु साख्रिखौलाय होगोन होननानै बुंदों हाइकर्टनि अर्डार हिसाबै जानाय आसा खालामबाय ब्लकखौ बेखिनियाव फोजोबबाय नैबे डाइरेक्टर एलिमेन्टारिनि बे डाइरेक्टराव फोजोबनाय जाबाय नोंथांमोना फैयोबा नायनो हागोन देनां सेक्रेटारियाव दिन थांला सेक्रेटारि मालाबा फैबा आङो नोंथांमोना हाबनानै बा एसेम्बलि गथाय बुस्थु हाबनानै बा लुथि लुथि देखायगोन सिरि खालामनोसै अके बाय बाय भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो बाय बाय अके
favorable day ঠান্ডা 내가 우리 그 먹었는데 응? 안에 그걸 먹었을 때나 있어 알았어. 예. 구이하세요. Korea na Korea sih. Korea. Saya mau tanya aja. Hah? Saya mau tanya.